गाइस खुलुमबाय। नोंथांमोना दिनै आं गुबुन मोनसे भिडिअ लाना फैदों बिराद गोबावनि उनाव। नोंथांमोना मोजां नुयोबा नायलांबाय थाबानो जाबाय। एबारनिफ्राय दैलिक भिडिअ लाबोनो नाजानोसै। एसे उसुबिदा जानानै दंमोन नालाय बेखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन। आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा नोंथांमोना नायलांबाय था आरो शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावगार दे। नै खियानो नांला दंजोबो लोगोफोर। मा खालायगोन फिसा गोनां। सुवाबाबो जाहैया, फिसा बानानै जाग्राबो गैया। मुगैबाबो गला लोगोफोर। बयबो हिनजाव मानसिफ्रा मिथिखायोना लोगोफोर, गथ' मोनबा खि हासुदै सुनांगौ गवा होननानै। बहाथो गनो बिमा जानानैलाय। नै बेफोरावबो अन्नानै बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना होदो लोगोफोर। मोजां भिडिअ लाबोनो नाजाथारसै एबारनिफ्राय। बिराद गोबाव जाबाय। सुखांबाय नै लोगोफोर, लामनोसै सुखांबाय। फिसाजो बानाया सिंसि साजोब्बाय। न'आवनो रावबो गैया। फाइनालि जियाबो लामखांबाय। नायलाय बिदि जाबाय बियो, हारसिं थाखाथारा। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना हो आरो हाजासे सापर्ट खालाम। माम्बार 1K खालायना होदो लोगोफोर। मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजाथारगोन आं। थ' लोगोफोर, उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।